सनाफोर माबायदि दं नोंसोरो वेलकम बैक टू माय चैनल जनालिनि जिउ गासिखौबो बरायहरबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय आं दिनै दुन्दिया आगोथियायै मोनसे गोदान आदबै फोनो नागिरदों दाथ' बाहेरायावहाय बिदि फोजाया दुन्दियाखौ अखा हायो मायो ओमफ्राय नाव बुस्ताबनो नागिरो बुस्ताबब्लाथाय बुस्ताबब्लाथाय रज'नो नागिरा दुन्दियाया ओंखायनोथ' बिदि खालामब्लाथाय अखाबो बुस्ताबला ओमफ्राय उनाव बिराद इजि हाबो जावग्लिनांला थ' आं थांनाय बोसोरावहाय फोदोंमोन ओमफ्राय एबारथ' लेटआनो जाबावबाय थांनाय बोसोराव दुर्गा फुजा टाइमावनो मोदोमफ्रु जानो मोन्दोंमोन आङो देग्लाय एसे लेट जाबाय आरो होमब्लाबो लेट जाबायब्लाबो फोनोसै इजिबो बांद्राय खस्थ'बो गैया नालाय थ' इउसफुल जागोन होननानै नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो नागिरबाय गोदान आदबथ' बुंजाया बेखौ जेनेबा बर' हिन्जावफोरानो बुहुत खामानिखौनो रोंगौ नालाय खायसे रोंगौबो जानो हानाय खिन्थु जायफोरा रोङा बेखौ सोलोंनानै लानो हागोन बिराद इजि जेबो गैया होमब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै दादान ओमफ्राय बे जाहैबाय हासार हा माने गोबोरखि मिक्स थानाय दहायनो दुगैयैनि सिगांनो लाबोना दोनफैखादों आङो दा मानलु मानला जागोन होननानै गोलोमजोबगोन होननानै ओमफ्राय दा नर्मेल हा एसे जावनानै लायग्रोबावनोसै नर्मेल हाबो नांगोन ओमफ्राय बाल्थिङाव दै लाखाबाय आङो नर्मेल हा लायग्रोनोसै नर्मेल हा बेखिनिखौ लाबाय खस्थ' गैयानो हायोबाला जाथारसै माने जायफोरा स्पेस गैया फोनो थाखाय बिसोरनि थाखाय इउसफुल जागोन बियो जों दै होजोबबाय हाखौ रोदा रुदु दंजोबो बासि बासि गारनोसैलां दैया बाराथार जादोंमोन ओमफ्राय गारबाय आं दैखौ एसे एबार हासार हाखौबो होनोसै आङो दैया बाराथार जादोंलै आंना ओंखामखौ गारदो आङो लिरना होनि र' लिरना ओमफ्राय दुन्दियाखौ बेहाय होना होनोसै दुन्दिया बेगरखौ होजोबनांगो ओइ होजोबालै आबा एसे नाङाबा बेलेग खामानि बेलेगावबो गायबावगोन ना आबा मिक्स खालामनोसै जोबगोन ओमफ्राय दा गलायखांबाय आङो दा देखायलायनोसै मा खालामगोन जि गिलो गोरानथार जायो जाया इखिजाय जाया बे बोसोराव बेखिनियावनो बिराद गोबावहालासि मोनजादोंमोन आं बेखिनियाव हाइस्ट जादोंमोन थांनाय बोसोराव आंना ओमफ्राय सोरहाबा बिदि उसुंदा बोराय थागोन ना बिदियावहाय बिदि लिरनानै हो बिराद मोजां दुन्दिया जायो न' लिरथावथावनो जोंहानाथ' खाब्रें जाजोब्बाय मोसौ खायोना बेहाय रावबो थालाबो ओंखायनोथ'सो लिरनानै होनोसै जाया साननो हानाय दे खिन्थु जामारो इउसफुल आङो देखायगोन र' जाबाथाय बिदि लिरलानानै होगोन आङो बिराद गोबाव मोनजादों थांनाय बोसोरावहाय ओमफ्राय आंनाव मोनसे खोथा गोसोआव लाखिबाव जेनेबा एकदमबारे फुंनिफ्राय मोनासिम जि माबायाव बिदि उसुन्दायाव सान्दुं गोलैयो बेहाय लिरनो नाङा खारन ड्राइ जाजोबगोन ना होमबाना दुन्दियाया रज'नाय नङा ओमफ्राय एसे बिदिहाय हावासि एसे जेनेबा गिसि सिदोब थानाय उसुन्दायावसो लिर होमबानासो रज'गोन बे जाहैबाय आरो बाराद्राय सान्दुं नाङियावबो लिरनाङा बांसिन मोजां जायो न'नि उनथिंजाय सान्दुङा बांद्राय नाङा ना न'नि उननि उसुन्दायाव जोंना इहाय बांद्राय नाङा सान्दुङा
ओमफ्राय हाब्रुआ बांद्राय दै लाला जानो नाङा दै एसे माबा जानो नांगौ गथानो बेखिनियावनो जि मोनजागोन दा जोंहा दुन्दिया बेगरफोरा एकदम सिंनिफ्राय रेडि खालामनानै र' नांगोन बोरैबा लेथ्रा मैलानो ओइ बासथाम नाङा इदि बासथाम नाङा नांगोन बासथाम नाङा ओइ नै आयंखौ खबरखौ लाहैलाय आयंनि खबरखौ लाहैलाय थांनाय ओमफ्राय मैलाया नांबा मा खालामगोन नोङो नोंनाव हो आं खायसो मोनथारबाय दे बे सासे मानसिखौ फोनलाना हरलै फोनला हरनांसिगोन आं नैखौ आंलाय मानो फोनलानो सासे दुस्थ'आ बिराद दुस्त' भगबान एसे रानस्रोबायना ओमफ्राय इनि सायाव आरोबाव एसे सास्रोना होबावदो ओरैजाय सास्रोना होबाव सायाव दुन्दिया बेगरा नुजागोन ना बियो सिङाव हाबसोलांगोन नङाबा सायावनो थाबाथाय रज'नाय नङा आरो बेखिनिया सायाव नुजादों रज'नाय नङा सायाव नुजाबा मास्टारा बेखिनिया जाबायानो 15 daysनि उनावहाय नुसिगोन रज'गोन ना रज'a होमबानासो बिलिभ खालामगोन नोंसोरो दा बिलिभ खालामथ'नाय नङा थै बिदिबो जायोना होनलायगोन नोंसोरो खिन्थु जामारो एसे खाथियाव लांबाय मा मोनखोलै जेरिक हो आपेल होन आपेल ना आपेल आपेल सोर लाबोखो गुवाहाटियाव सोर थांदोंमोन नोंखौ सोर थानो होनाय ओइ थां आबैनो सुनै थां आखाइखौ आपेलखौबो सुनो ओमफ्राय नोंबो सु ओइ नै जा दंखलाव आपेल एसे फिसा आयौ बिदिसो जादों फिसा जागौमोन खिनियावबो बिदि बेरासो दोनद' थांनाय बोसोराव न'आव ओरैजा गोलावमोन ना फुरा लिरजोबदोंमोन आङो फाननोबो मोनबायलायदों मोनसे खोबथेजोब्बाय हो देग्लायया
जाबाय दा आरो मोनसे टेकनिक बाव ओमफ्राय आरोबाव मोनसे गोदान टेकनिक बाव आङो एबार ट्राइसो खालामगोन दे आं सिगाङाव खालामफेराखै ओमफ्राय आं खालामनो नोंसोरखौ खिन्थाया जे खालाम होननानै आं जुदि रिजाल्टआ मोजां जायोबा आङो उनाव खिन्थागोन खालाम होननानै आरो मोजां जाबाथाय नुखागोन ना ओमफ्राय बे फाथोनि बस्ता आरो बेखौ सोमनानै लाबाय जोंना गांनैल' बुहुद बुरजाबो होनो हायो सोमनानै लाबाय दैखौ सेबलायनाङा ओमफ्राय इ गिसिखा नालाय सोमलायला आङो ओमफ्राय दा बेखौ बेहाय बनानै लागोन जोङो बनानै लागोन ओमफ्राय दंबावो नामा फाथोनि बस्थायै गैलानो फाथोनि बस्ता आरो गांसे बजाबावगौमोन आं बेहाय होगोन हाखो दा मोखांखौबो आङो गांसे बुथुम केसरबारिनि मोनबोथारबाय बिसिनायाव गानाङा apa bisna iya nang itu kan bisna iya apa bisna hore nang saja kayak दा बेखिनिखौ समान खालामजोबदो समान खालामजोबदो बेखिनिखौ माथो जानायालाय ya bikin kata relasi itu ya mungkin tahu biराद मेंबाय ओमफ्राय दा बेहाय फोना होसिगोन दुन्दियाखौ बाराद्राय रोजा फोनाङा दा सायाव एसे गारस्रोना होगोनब्रा दुन्दिया जावायदोलै दा मिलायना होगोन ओमफ्राय नै खिनिया आग्लायबाय खिनिया जाबाय दा इनि सायाव एसे हा होबावगोन जोङो नङाबा इ नुजाजोबना दंना हा गारस्रोना होबावसिगोन आरो बाब्रेनो मालाय जाखांबायलै जाखांबाय हाथायबाय जागोन ओमफ्राय बेखौ जे फेनलाना होदो आरामनो आङो फन हमनो होननानै खारबोदोंमोन नै सायाव नुजाना थानाया माबा जागोन नामा जाया दाउथु जागोन आरो दे ओमफ्राय दा जाबाय इयो दा सान्दुं गोनां जायगायाव दोननांसिगोन इखौ दा ओमफ्राय अखा हाबाथाय न' सिङावबो लांना दोनहैनो हासिगोन खारन बेखौ थिखांनायनि कम्फर्टेबल दंखायो नालाय ओमफ्राय दा बेखिनियानोसै 15 days 10 daysनि उनावहाय बे जेब्ला खिलिगोन
ओमफ्राय मोजां जागोन ना जाया बेखौ रिजाल्टखौ आं नोंसोरनो खिन्थागोन ओमफ्राय उनाव मोजां जानाय बायदि मोनब्लाथाय नोंसोरबो मावनो हागोन बे आबादखौ दुन्दिया खिलिनायाव सबसे टाइम लाखायो गिसि जायगायाव माबाबाथाय 10 days 12 days ओमफ्राय गोरानबाथाय 15 daysआथ' नांखागौआनो होमब्ला बेखिनियानोसै आसा खालामो भिडिअआ नोंथांमोननि थाखाय इउसफुल जागोन होननानै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय बेखिनियावनो फोजोबनोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था बाय